जिब्रै नं चिरांदुवार ब्लक UPPL दोलोआ दिनैनि दिनाव 40तानि गेजेराव बयनिख्रुइबो साबसिन मोनसे मा होनो बियाब जानानै दङ। नंखायनो जोंनि इयुथफोरखौ बा जोहोलावफोरखौ लानानै बिनिख्रुइ गोख्रोंसिन मावनो हानायनि आरो गुबुन गुबुन समस्थियावबो बिनि इम्पेक्टखौ खोख्लैनो हानायनि सायाव जोङो सावरायलायनाय जादों, टेबल टक खालामनाय जादों। गासैबो इयुथफोरा बावहाय बाहागो लादों। जोंनि थांखिया जादों 40टिनि गेजेराव 40थायानो UPPL दोलोआ देरहानांगौ आरो जोंनि बे देरहानायखौ 14 नं चिरांदुवार ब्लकनि इयुथफ्रा दैदेननांगौ। बे बेलायावनो इनकारेज होलायनानै सावरायलायनाय जादों। नोंथाङा माबायदि मोनदांथि मोनदों दा इयुथफोरनि खामानि? ओरैनो इयुथफ्रा बहुत स्ट्रं, खिन्थु गायनाय फुनाय सम फैदों, गावबा गाव बयहाबो बिसि फिसा दङ। नंखायनो किसुमान समावहाय बिथांमोना मावनाय दांनायाव नुजाफैजोबनो हाया। थेवबो बिथांमोना लजिकेलि, इमसनेलि आरो गावनि जा प्रिन्सिपल बा जोंनि जा पार्टिनि जा कनस्टिटिउसन बेखौ संदाननानै जेब्लायबो पार्टिनि थाखायनो गोसो मोदोम जिउ होना मावबाय थादों। बेबायदिनो बिसायख'थियाव इलेक्सन गेलेयोब्ला माबायदि पार्सेन्टेज लानानै देरहागोन बायदि आसा खालामो? जोङो 40तानि गेजेराव 40तायानो देरहानायानो कनफार्म। बेवहाय मोननैसोल' बियाबा जोंहा मोनसे एसे दाउट दङ। बेखौबो जों खोब गोख्रैनो जोङो माबा खालामगोन। एसे एनैल' जों बेवहाय माने 50-50 नेक टु नेक जोंना कन्टेस्ट जागोन मोननै मोनथामसोआव। खिन्थु जोङो 40तायाव 40ताखौनो देरहागोनखौ दिनैनि दिनाव लादों। आरो 14 नं चिरांदुवार ब्लकआव हाइकामान्डआ जायनोखौ टिकेट होआ माने पार्सेन्टेज वाइजै UPPL दोलोआ 14 नं चिरांदुवारावनो बांसिन पार्सेन्ट मोननानै पास जागोन। UPPL हिसाबै सिंगेल सरकार सालायनायनि आसा दङ? 100%। गोजोनथाव खौरां! बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।